नै गाइस दिनैहाय आं बयलार संनो नागिरदों रुगारना लाखाबाय आरो ना ब्रयलारखौ पियास हाना लाबाय बेखौ थावाव सेरनोसै आलु साराय जानबाय नै बेखौबो देना लाखाबाय मस्ला मस्लिखौ थाव होनोसै दा थावबो हरबाय आलुखौ एवफ्रामना लागोन आरो ना दिनै आलुखौ एवफ्रामना जानायनि ओरैनो दखानिया बयलारखौ नायलाय जा फिसा फिसा गोदानानै हरखादों माने हयनैसो अयथासार फिसा फिसा गोदाखादों थावाबो नै दुंबाय दा आलुखौ हरनोसै एसे हालदै आरो संख्रिबो होना लानि बेयाव जाबाय नै खामफ्रामबाय आलुआबो आं बेखौ खांनोसै खांबाय नै दा बेवहाय बेखौ हरनोसै जिरा गथा होबाथाय मोजां नाङो आरोना जानो थाखाय दायो पियास हरनोसैलाय दायो बेदरखौ हरनोसै हालदै संख्रि हरखानोसै गाइस संख्रि
नै जि मोजांनो आङो एवफ्रामना लाबाय गोजा गोजा जालायनाय ओमफ्राय दा आङो मस्ला मस्लि हरनोसै आरोना नै चिकेन मसाला एसे होनोसै बेदरखौनो माबा बुजिया बायदिसो नुबाय जि फिसा फिसा गोदाना हरदो आरो बुजिया बेदर नै बिलाहिबो हरनोसै थाइसे आलुखौ दसे उनाव हरगोन आरोना आलुखौ हरनोसै दा दै हरनोसै जाब्बाय गोदौबाय थाथोंसै खोबना दोनथ'नोसैलाय गोदौबाय दं आंनि ओंख्रिया एसे जब होबावनोसै ओंख्रिया मोनबाय आंना खांनोसै आरोना आं बरियानो मोनखाबाय नै दा खांनोसै आं